So guys, फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय नोंथांमोननिसिम आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। स' लोगोफोर चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लाबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान नटिफिकेसन नोंथांनिसिम सिगांग्रो मोनग्रोयो। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ ओरैबायदि माने मोनसे दुखुथिया आइजोनि सायाव लाबोनाय जादों। जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिगोन आरो मिथिगोन आरोना। दिनैनि भिडिअआ माने सासे आइजोआ भिडिअ मोनसे आगारदों। स' बिथाङा दुखुथिया होननांगोन। दा बिथाङा माने ब्रेना एसे गाज्रि जानानै दङ जानांगौ, माने फाग्लि सिस्टेम जानानै दं आरोना। दा बिथांखौ हौवा हाबा जागोदान होननानै मानसिफोरा माने बुंदों भिडिअ आरो मोनसे भिडिअ आं मोन्दों। बेनिखायनो आङो बे टपिकखौ लानानै फैनाय जादों। दा बे आइजोखौ जायफोरा नुदों बा जायफोरा लोगो मोन्दों बिथांमोना बिथांखौ हमनानै न'नि फारसे दैथायहरोबा जोबोर मोजां जागोन होननानै आं सानो। आरो बेफोरबायदि बेल' नङा, गोबां आइजो बा हौवासा हिन्जावसा बा बुरैयानो जा एसे बैसो जानाय हिन्जाव माहारि हौवा माहारि नङा होमबा, बेफोरबायदि मानसि मोनोब्ला जों बर' हारिनि होननानै माने बिथांमोनखौ हमनानै न' फारसे दैथायहरोब्ला जोबोर मोजां जागोन होननानै आं सानो आरोना। माने बेफोरबायदि आलाय सिलाय गोदाव सोराव थानायखौ माने मोजां नङा, माने मोजां नुवा आरो जेनेबा गावनि जाथि हिसाबै गावनि हारि हिसाबै माने मदद होलायनाया गावनि मावनांगौ हाबा होननानै आं सानो। दा बिथांमोनखौ जायफोरा माने लोगो मोन्दों बा नुदों बिथांमोना भिडिअ खालामनानै हगारदों, थिगानो। माने सोरबाफोर बिथांखौ सिनायोब्ला नैबे मानसिखौ माने माबा खालामदों आरो बिथांमोना बे मानसिखौ सिनायोबा शेयार खालामनानै हो आरो न'खरनि मानसिनो फोरमायनानै हो होननानै बिथांखौ खावलायदों। जेनेबा जायफोर नायगिरि बिथांमोन नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय। आं नैबे स्क्रिनाव होनानै दोनखादों नैबे फट'आ आरो जेनेबा बे फट'नि बे जायबा मानसि, बे मानसिया माने गोदाव सोराव जानानै दं। बे मानसिखौ माने नोंथांमोना सिनायोब्ला न'खरनि मानसिनो दैथायहर आरो न'खरनि जाय मानसि बा बिथांखौ गुवाहाटियाव दं होननानै बुंदों। बिथाङा गुवाहाटियाव गोदाव सोराव जानानै दं, बिथांखौ गुवाहाटियाव लांफैबानो जाबाय होननानै बुंदों आरोखि। दा स' बेसेबां गोबावनिफ्राय जाबोखो आरो नंमारगौना नंमारा, माने आंबो बेखौ माने मोजाङै मिथिया। बिथांमोना ओंखाम जाहोदों, दै लोंहोदों, मोजाङैनो खालामदों। जेनेबा जोंनि बर' आइजोफोर गुवाहाटियाव खामानि मावनो थाहैनाय जाय बिथांमोना लोगो मोननानै बिथांखौ जाहोबाय लोंहोबाय, जेनेबा बिथांखौ मोजाङैनो माने मदद खालामदों, जाहोदों लोंहोदों। ओमफ्राय नों न'आव थांनो रोंना रोङा, न'आव थांनो रोंबा न'आव थांदो होननानै बिथांमोना माने गिनायबो दं नालाय, बयबाबो गिखायो नालाय, नोंबाबो गियो आंबाबो गियो। बिथांमोना लाखियासै, बिथांमोना थिनहरनाय जादों। बिथांमोना डाइरेक्टलि भिडिअआवनो नोंथांमोना नुखागोन बेखौ माने आंगार हरनाय जादों आरोना। थ' बयबाबो गिगोन नोंबाबो गिगोन, मा जाहोननि थाखाय जादों बेफोरखौथ' बांसिनानो मिथिखाया नालाय, आंबो मिथिया नोंबो मिथिया। बिनिखायनो माने लाखिनाय जायासै आरो बिथांमोना। थ' हायोबा लाखिनो नाजानांगौमोन आरो जेनेबा। दा बिथांमोनाबो माने मोनसे गिनाय थायो नालाय, आंबो गिनाय थायो, बयबो गिनाय थायो, नोंथाङाबो गिनाय थागोन। दा बिनि थाखायनो माने लाखिनाय जायासै। थ' आरो बिथांमोना रुमसो नालाय मोनसे खामानि मावनो फैनाय, अब्लाबो बिथांमोना शेयार खालामबाय, भिडिअ खालामबाय, बिथांमोना शेयार खालामनानै फोसावबाय। जेनेबा सोरबाफोर सिनायबायोब्ला बिथांखौ हमनानै बिथांखौ नैबे जोंनि गुवाहाटियाव नागिरनानै लांफैनो हागोन होननानै, बिथाङा गुवाहाटियाव दं होननानै बिथांमोना शेयार खालामबाय। नोंथांमोनाबो बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बिथांमोननाव न' फारसेसिम सहैनो हायो। थ' नोंथांमोना बयबो हेल्प खालामबाय गावजों गाव। दा बिथाङा मा जामारनानै मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि जादों, ना हौवा हाबा जानानै हौवाया गुबुनजों गारनानै थांनायनि थाखाय बेफोरबायदि टेनसनजों जादों नामा, बेबायदि मोनसे सन्देह खालामदों आरो बिथांमोनाबो, माने सिन्दुर थुनायबो दङ होनना बुंदों। दा बिथांखौ हायोबा थोजासे बा हाजासे हेल्प खालामनाया, बिथांल' नङा गोबां मानसियानो थायो नालाय बेफोरबायदि, जाय बेफोरबायदि मानसि जोंनि बर' मानसि लोगो मोनो अब्ला बिथांमोनखौ हेल्प खालामनांगौ आरोना। हेल्प खालामनानै न' फारसे दैथायहरनांगौ आरो। दा आंनि भिडिअआ एसेनोमोन, माने बयखौबो हेल्प खालाम, माने जोंनि जाथि हिसाबै बर' हिसाबै। दा गोबाङानो बेफोरबायदि आलाय सिलाय जानानै दं गुबुन गुबुन जायगायाव, सोरबा दिल्ली, मुम्बाइ, केलकाता हमना ला, सोरबा हायद्राबाद, सोरबा बेंगलर, बायदि बायदि जायगायाव माने जोंनि बर'फ्रा खामानि मावनानै दंहैयो गोदाव सोराव जानानै। दा बिथांमोनखौ हानायमानि सोरबा बायदिसिना जाना थानाय गोमानानै दङ, बायदिसिना अनेक जानानै दङ, बिथांमोनखौ लोगो मोनबाय बायोब्ला बिथांमोनखौ हमनानै न' फारसेसिम दैथायहरनांगौ आरो। आं बेखौनो खावलायबाय, माने गोदाव सोराव थागोमालाबायनाय, अबेबा गोमादोंनो अबेबा बायदिसिना जादोंनो, बायसान्स आरोना, बायसान्स लोगो मोनोबासो माने बिथांमोनखौ मदद खालामलायदो आरो। बेखौ आं खावलायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। जाबाबो जायाब्लाबो अननानै नोंथांमोनखौ आं खावलायबाय जाहाथे शेयार खालामनानै हो नैबे भिडिअखौ, आरो लोगोफोरनो नोंथाङा जुदि गोदानब्ला साबस्क्राइबखौ खालामथार अननानै गावनि बर' हारि हिसाबै। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।